साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हान्जाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो। जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों। दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों। स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गथै जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै। फैबाय थानाय बिटिसि फिसाखै गथनि थाखाय एपिबि राजखान्थिया जाबाय हानजा हिसाबै बेसेबां थियारि? जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय, खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गथै जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन। बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन। समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिबि राजखान्थि हान्जाया सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बे बेलायाव मा फोरमायगोन? नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा। जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै, आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसायाव बुंनो हागौ। एपिबि हान्जाया Ex.NDFB फोरनि बिथायाव जानाय, बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया। थेंक इउ। बे आइडिया नाबादआ एपिबिनि नाजानायजोंसो जिहेतु दोलो राजनितिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन सानो। गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो। दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया, खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो। थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ, जों आसा खालामगोन, खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया। बे बिटिसि हालामनि रैखाथि, जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ। साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हान्जाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो। जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों। दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों। स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गथै जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै। फैबाय थानाय बिटिसि फिसाखै गथनि थाखाय एपिबि राजखान्थिया जाबाय हानजा हिसाबै बेसेबां थियारि? जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय, खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गथै जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन। बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन। समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिबि राजखान्थि हान्जाया सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बे बेलायाव मा फोरमायगोन? नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा। जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै, आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसायाव बुंनो हागौ। एपिबि हान्जाया Ex.NDFB फोरनि बिथायाव जानाय, बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया। थेंक इउ। बे आइडिया नाबादआ एपिबिनि नाजानायजोंसो जिहेतु दोलो राजनितिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन सानो। गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो। दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया, खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो। थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ, जों आसा खालामगोन, खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया। बे बिटिसि हालामनि रैखाथि, जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ।
बेफोरनो जोंनि गुबै थांखिया बेवहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो जेसेबां लेभेलालागि थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावगोन आरो बेवहाय जों आसा खालामो खारन जों दासिम जेसेबां मावबोदों दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन थेंक इउ साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड हान्जाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों दानाया दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गथै जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै फैबाय थानाय बिटिसि फिसाखै भटनि थाखाय एपिबि राजखान्थिया जाबाय हानजा हिसाबै बेसेबां थियारि जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गथै जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिबि राजखान्थि हानजाया सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बुङो बे बेलायाव मा फोरमायगोन नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसायाव बुंनो हागौ एपिबि हानजाया Ex.NDFB फोरनि बिथायाव जानाय बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हानजानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया थेंक इउ बे आइडिया नाब्ला एपिबिनि नाजानायजोंसो जिहेतु दोलोइ राजनितिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ जों आसा खालामगोन खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया बे बिटिसि हालामनि रैखाथि जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ बेफोरनो जोंनि गुबै थांखिया बेवहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो जेसेबां लेभेलालागि थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावगोन आरो बेवहाय जों आसा खालामो खारन जों दासिम जेसेबां मावबोदों दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन थेंक इउ साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड हान्जाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों दानाया दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गथै जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै फैबाय थानाय बिटिसि फिसाखै भटनि थाखाय एपिबि राजखान्थिया जाबाय हानजा हिसाबै बेसेबां थियारि जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गथै जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन
समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिपि राजखान्थि हान्जाया सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बे बेलायाव मा फोरमायगोन? नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसा बुंनो हागौ एपिबि हान्जाया Ex.NDFB फोरनि बिथायाव जानाय बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया। थेंक इउ। NDFB dia nambah FPB नि नाजानायजोंसो जिहेतु दोलोइ राजनितिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ जों आसा खालामगोन खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया बे बिटिसि हालामनि रैखाथि जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ बेफोरनो जोंनि गुबै थांखिया बेवहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो जेसेबां लेभेलालागि थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावगोन आरो बेवहाय जों आसा खालामो खारन जों दासिम जेसेबां मावबोदों दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन।